खुलुमबाय लोगो बेरामि संग्राय गादा गुदि सिलेनाव नोंथांमोन संबोबाय लेलेबो लानानै फैगोन हरलायबाय आरोखि ओमफ्राय जोङो माने आङो दा खाजा एवगासिनो नै माबा खाजा सिंगि खाजा ओमफ्राय दिनैथ' मानि सम नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनैनि समानो जाहैबाय फर होनायनि सम नोंथांमोना बबेयाव होगोन खोन्थाहरदोंल' आंथ' बबेयाव होगोन दायो खोन्थानोसै र' थांनानै होदोंमोन दा खोन्थाबाबो दाय जालाबायो नामाथाय जारलासो आं बिथाङाबा बबाव होगोनथाय बिथाङा नै बानलु जावैदों माबा खालामगासिनो आरो मा होनो बेगर एरखोगासिनो बानलु सिब्र' आं मैया बागरखौ बाजारनिफ्राय लाबोदोंमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेल सोरबा गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फिसाजोआ एकदम मोनायाव खिनायानो मा जाखो एकदम उदैया एसे बोरैबा जादों खिनायसो जाथारदों फन होनायखौनो फालासो राननांसिगोन बेखौ लानानै थांनो हानाय नङा नालाय खिनाय जानायावनो बोरै लानानै थांनो न'आ मामि नोङो माबायाना जानो हानाय नङा जानोबो हायो उदैया थिफुदों नालाय बेखायनो आरो हो साबो लोङा बिदि बोरैबा जानाय मा जाखो खिनाय जादों खनब्रैसो जाबाय खिनायानो मोनायावनो खननै ओमफ्राय दा खनथाम खनबा जाबाय खिनाया बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मा खोन्थानो हायो एसे बेखेवनोसै आङो भिडिअ खालामनायानो खोन्थानो भिडिअखौनो थाब खालामनो हाया आङो ओमफ्राय खालामबाबो इडिट खालामनो मानो जारला आरोखि टाइम लायो मावनाय दांनाय फोजोबनांगौ मावनाय दांनायाव मोनजानो मावनानै दांनानैसो जाखानांगौ बेबायदि मावाबा नाङाबा रुबा मोनजानो आंखौ दाखालि सासे मानसिया एकदम कमेन्टआव लाजि रोंला खोमा होनलायनानै मेसेज हरदोंमोन सोरथाय जि नायदोंमोन आङो बेहाबो मेसेज होदों आरो बे नामानो बोरैबा बुरै हरदों ओमफ्राय आंखौ बुरैनाय नुदों होनदां माथो आंखौनो आं बुरैनाय सानाखैमोन आं बुरैनायखौनो नुवाखै माथो आं गावखौनो ना नोंथांमोना एसे खोन्थाहरलाय आंखौ बुरै नामा बे भाजाया मोनखांबा आं गाइखेर सेरनोसै ओमफ्राय गाइखेर सेरनानै ओंख्रि संसै आरो गाइखेर सेरनानै बे बुरिखौथ' लाजिनोबो रोंला खोमा होननाया एकदम लाजिबा खाजि गोमायो होननायखौ मिथिगोना मिथियाखै आं बिराद जारलासो लाजिबा खाजि गोमायो बुरैबा इन्टारेस्ट लानाङा आरोखि बुरैबा इन्जय लानाङा थारमाने बे फंबाय हरनाया मायाव हरदों दाख्लैयो जोंहा बैसागोनि खाना जादोंमोन ना बेयाव बे खाना जानायाव भिडिअ आपल'ड होनायाव बेयाव हरदों आरो नोंथांमोना नुवाखैबा नायबानो जाबाय सोर सोर आंनि कमेन्टखौ नायो ओमफ्राय बेयाव नायबानो जाबाय आरो नुगोन बिथाङा मा होनदों बे जेबो नङा बेयो जेनेबा सासे मानसिखौ मोजां मोनजोबग्राबोथ' रावबो थायाना जेनेबा आंथ' बयखौबो मोजां मोनजोबा आंखौबो रावबो मोजां मोनजोबा थिग बिदिनो आरो जेबो नङा बे सिङाव गाइखेर गोखै बानायनानै दोनदां नै ओरैनो गेलासावल' आइया जानो होनबाय थानायखाय बे जाबाय आरो नै गेलासाव मोजां जायालै ओमफ्राय माबायावसो मोजां जायो बे हानि दोआ आयौ मोनसे दंबावो बथलनि गेलासाव मोनसे दोनदों दा बुजासिगोनसो नोंसोर आंजों मोनसे आइया दाख्लैनिफ्राय जानो होनगासिनो वासिं बेसिननि अबस्थायानो आंना बिदि दोनग्रासो जाजोब्बाय थारमाने इयाव टेप लगायनो हायाखै एसे लगायनोसै दै थिंखि ओरै थिखोनांगौना हाल मानसि जासिगोन एबार हाथ'नाय नंला न'आवनो खिगुहां होलांजोबखाबाय मोनैयावनो ओंखायनो एबार हाथ'ला हाल मानसिसो बानायनोसै आरो बिदिनो सोलिथ'नोसै जायो जोंना बिदिनो जाथ'यो रेडि जाहा फटक सुहैनो दा कमलमायाबो रायदोलाय आरो फैबाय मोनफैबाय फटसिलियाव होननाय सानसे आयाव जोब्बाय थांसै दाना बैयाव साबो लोंनोसै भिडिअ खालामनो नागिरदोंमोन गैया जाया खालामनो होआनो सोनो होआ मबाइलखौ मा इयाव दाना लोंहैनोसै बै खनायाव साहा होदों आरो कट सेन्टारानो इयावबो दं आरो नै कट सेन्टारानो इयावबो दङ मोनसे गैया आलां जालां मानसिया एम्फौ बायदि नोगोद गोलाव जायो न' गंनै होनांगौ न' गंनै होबासो जायो ओइयावबो बेयावबो लामा थाबायगासिनो जों दा नै फट होनानै मोनफैबाय न' ओमफ्राय आङो भिडिअ खालामनानै लानांदोंमोन आरो फट' खेबनानै फट होनायखौ ओमफ्राय
मबाइलखौनो सोनो मोना जारलासो ने बाजै बाजैखौ एकदम माबा देवानि बायदि नुबायहाय साथा खेंखैदो सुलायनानै माबा देवानि अखा थाइफ्रिनायखाय थाबायलांबाय थानाय नालाय ओमफ्राय उनावहाय पथिखौ लामायाव लोगो मोननानै माबाय आङो गाखोलांफाबाय फैनायाव फ्रि मोनबाय आरो जोंहा गाखोनो नै फैलायगौ बोथोरा माइ गायनाय नै मालाय खोथिया फोनो मोनबाय ओरै सानजाथिं जोंनि सोनाबथिंसो फोनो मोनथ'वाखै जारलासो अखायाबो अखा हाथ्राबो माथ्राबो ओरैनो एसेल' हायो अखाया थोजासे हायाखै बेलेग जायगाफोरथिंसो बिराद हादों नामाथाय बेलेग जायगाफोरथिं हायो बिरादनो ओमफ्राय जोंनि जायगाखौ एरायलाङो आरो ओरैबायदि अखायाबो जारलासो मानोबा बेबायदि हा कारगिलनिया अयथासार फिर आयौ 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 जोंनिया गुन्दामारायाव फैयो बे गुन्दामारायाव बारा फिर नङा आरो एकदम होबाय थांबाय होबाय फैबाय सा लोंनानै दासो बिथांमोन फैदों फट होनानै जोंनाव सा लोंफैबाय आरो नै जोंना बेवाइया न' गोदानखौ नायनो फैदोंनो सा लोंबाय दावदै एवना होबाय आङो दावदैजों साहा लोंलायदों थोंसै आरो ने होनदोब्रा मा फोरोंलायनांगौ मावसै आं खामानि आयै जि उन्दुनो ओंखारदों रोसो रोसोनो बाराबा दसे उन्दुनोसै नामा बिजनियावबो खुन्दुं थोस्लाबि लायनांगौमोन लायनो ना ओमफ्राय थांनो बादों दासान्दि एसे बाग्रा दं बिजनिफोर थांनो खुन्दुङानो थोस्लाबा माइदि होबावनांगौसो इसान सोंदोंमोन आङो दाख्लैयो ओमफ्राय अखा हानानै सोंनो मोनासै ओमफ्राय खुन्दुङाबो एसे नांदेरगौ आरो एकदम लायनानै माइदि होनांसिगोन गयबो जावैनांगौ दं बेखौबो एसे जावैनोसै नामा नंदों आङो गय जावैनाय जायोना बिजनियाव थांनाय जायो दसे उनाव थानानै मिन्थिसिगोन बिजनियाव थांनो खुन्दुं लायनो थांसै जा समायनाखानो बिबार बागाना नैबे भारा थाफैदों आरो ओमफ्राय बेखौ दोनफैनायावनो हाबफैफाबाय जोङो बिराद मोजां मालानि दिनाव बिदि जाबावगोन जोंनालाय र' बिबारानो बिबार नै जि समायनाखा साइथिंगुरियाव आरो जाबाय दा थांसैथ' थांसै दे थांथ'वा नोंखौ होनदों नै बेखौबो जि मोजां नुबावोसो गायनो रोंबा माबायदि मोजां नुयो जेरैबो बिबार बागानानो बागान आरोखि आयो गेटआ डाबल ना मा गेटआ डाबल नङालै नुखानानै ओरैबायदि समायना मोसाबाय थानांसिगोन बेयावनो मा होनदों फैदो देलायनानै एसे मोजां न' मालिकआ बेनो सोरबा भारा थानोबा ने भारा रुम गैलालै ना मोननैल'सो होखायो दा मारै गेटनिफ्रायनो साजायनाय आरो थादो दे खुन्दुं लांनो फैनाया नै लाबाय न' सिङावसो दंजोबो आरो घर ভিতৰত ইয়াতে থাকে ইয়াতে সূতা এই যে সূতা সব যাই কাক লাগে আহিবি হরেক মাল না হরেক মাল गुफुरा साइसथारहाय बोरैबा अन्थावथावनो फिसाजोफोरनो चावमिन लाबाय आं बागरगावनि थेलेबलेब दखानाव बाय बाय जाबाय जिबिएमोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै एकदम हरबो थौबाय ओमफ्राय उन्दुनोसै आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय एकदम थोजासे साबायखर बावहरबाय आरोखि एकदम गोसो गोरबोनिफ्राय मिथिबाय जाबाय जिबिएमोन